दिनै 5 आगस्ट दिनैनि बे अक्ट'आवनो 2015 मायथाइयाव दतमानि रंजासुलियाव बे इउपिपिएल दोलोआ जोनोम जादोंमोन आरो जोनोम जाजेननानै लानानै दिनैसिमहालागै बेयो 7 बोसोर आगान सुरबाय 7 बोसोर जाबाय। दा दिनै जोंनि गासै बिटिआर हालामाव प्राइमारिनिफ्राय लानानै ब्लक जिल्ला आरो सेन्ट्रेल लेभेलसिम बे स्निथि जोनोम सानखौ फालिदों आरो जे समाव बे दोलोखौ गायसननाय जादोंमोन बे समाव जोंनि आथिखालनि आसामनि केबिनेट मिनिस्टार इउजि ब्रह्म बिथाङानो आफादगिरिमोन आरो बिथाङा बै समाव जोबोद खस्थ'नि गेजेरजों बे दोलोखौ लाबोदों आरो मोनसे समाव मोजां मोनसे बे परिबेसाव फैदों रायजो राजाफोरनि अनसायनायाव आरो दिनै बे इउपिपिएल दोलोनि आफादगिरि आरो लोगोसे आथिखालनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा दिनै मोजांथारै आरोबाव बे दोलोखौ मोजां फारसे आगान सुरनायाव बिथाङा जोबोद बलिष्ठ भाबै बे आगान सुरबोदों आरो बे जोंनि थाखाय मोजां लक्षण आरो बेजों लोगोसे जों नुदों जे दिनै बिटिआर ओनसोलाव गोदानै दाजानाय बे इउपिपिएल दोलोखौ दिनैजों लानानै 7 बोसोर जाबाय अब्लाबो रायजो राजाफ्रा मदद आरो अनसायनायजों लोगोसे बिटिआर ओनसोलाव गोदान मोनसे सरकार दानोबो बेखौ सुजुग होदों। दा बेनिखायनो जों सानदों दिनैनि तारिखआव इउपिपिएल दोलोखौ रायजो राजाफ्रा अनसायनानै लादों आरो जोंहा मोनसे फोथायनाय दं आसामाव जेरै मानगोनां आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव बेवहाय मोनसे क'लिशन सरकार सोलिदों बिजेपि एजिपि आरो इउपिपिएल थिग बेबायदिनो दिनै बिटिआर ओनसोलावबो मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपि मोनथाम दोलोनि मोनसे सरकार बेयाव जागासिनो दं। दिनै बे सरकारा दासिमहालागै गोबांथार खामानि मावनो हायाखैबाबो नाथाय जोंनि ओनसोलखौ बेसेबां जोङो जौगासार होनो हागोन आरो जोंनि ओनसोलाव जोङो मा रोखोमै जौगासारनायखौ लाबोनो हागोन बिनि गोबां हाबाफारिखौ थिरांथा खालामनानै लानाय जाबाय आरो नैबे आगस्ट सेप्तेम्बर दाननि गेजेरावनो गोबां माखासे हाबाफारिनि जे जों आखायाव मावनो लानाय बेखौ रायजो राजानिसिम लाबोगोन आरो दिनैहालागै गोबां हाबाफारिखौ मावनाय जाबाय। गतिके जों सानो नैबे जोंनि स्निथि जे फाउन्डेसन डे बे स्निथि फाउन्डेसन डेआव जोबोरैनो रायजोफ्रा जोंखौ हेफाजाब खालामदों। दिनै फुंनिफ्राय जे हाबाफारि बे हाबाफारियाव जोंनि गसाइगाव जिल्ला इउपिपिएल दोलोआ फुंनि हाबाफारि जोबखांनायनि उनाव नैबे बेलासि समाव जोङो मोनफ्रोमबो दोलोनि दैदेनगिरि ओनसोलनि इन्टेलेक्सुयेलफोर सिबिजाथाव रायजो राजाफोर लोगोसे फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोनखौ लानानै जों बेवहाय मोनसे हाई लेभेल टि पार्टि जों होदों आरो जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। जोंनि हांख्रायनाय लेखा मानगोनां हांख्रायजानाय दैदेनगिरि आरो ओनसोलनि इन्टेलेक्सुयेल बिथांमोना फैदों आरो बेजोंनो जोंहा मोनसे आरोबाव दुगुन मोनसे गोसोआव फोथायनाय फैदों थारैनो जोंनि इउपिपिएल दोलोखौ दिनै जोंनि रायजो राजाफोरजों लोगोसे इन्टेलेक्सुयेलफ्रा आजावनानै लाबाय। बेनिखायनो मिजिंथिदों फैबाय थानाय समाव आरोबाव रायजोफोरनि अनसायनाय लानानै जोङो साबसिन हामसिनै आवगायलांनो हागोन आरो खामानि मावलांनो हागोन।